Hello guys, welcome to my YouTube channel. So, tadi dengan Guwahati best 151 best hospitalau. To jaha aikala budong dini sanbrei sanbaraning. To treatment soलिगासिनो दङ. To dini गोबां serious जादों मादारा. To दायो बिथांमोना ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ बे गुवाहाटीयाव बेलतला। जोबोद दुखुनि सान। आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जाहाथे अन्नानै आंनि मादारनि थाखाय एसे प्रे खालामो जाहाथे थाबैनो हामो आरो बहुत सिरियास जादों बेरामा। दायो आं दोङो नै बे हस्पिटालाव नोंथांमोनखौ आं देखायनि बे हस्पिटालाव बेनो हस्पिटाल ओमफ्राय गोबां गोदोर हस्पिटाला मानोना क्लियारलि आं देखायनो हाया बेयाव भिडिअ लानो होआ जिहेतु आर्मिनि मोनसे स्पेसियेल मेडिकेल बेखायनो आं लाथ'वाखै पारमिसन लायाबासिनो आं भिडिअखौ खालामदों। दायो आं दोङो नै गारि दोनग्रायाव जगासिनो दङ आइखौ खबर लाना फैबाय। दायो माथो होनो हाया अबस्थायाव जाना दङ। नायनोसै ट्राइ खालामगासिनो दङ बिथांमोना बेयाव हायाबा बेलेगाव शिफ्ट खालामगोन। दायो एसे सिरियासआनो मानोना लिभारनि प्रब्लेम जागासिनो मादारनि लिभाराव दै जमा जादोंमोन। दा कर'नानि दिनाव जोबोद मोनसे प्रब्लेम न'निफ्राय फैनाय थांलाय पास नांगौ पुलिस चेकिं बहुत जायो अब्लाबो खस्थ' खालामनानै फैगासिनो जिहेतु मोनसे बहुत गिदिर बेमार बे बेरामा बहुत गिदिर जादों मानोना सिम्पोल बेमार नङा बे मोनसे जिउनि मोनसे गिदिर बेराम बे गिदिर जिउ वालखौ बारनो हायोबानो जाहा मादारा साक्सेस जागोन। नायनोसै नोंथांमोनाबो प्रे खालाम जाहाथे बे वालखौ बे गिदिर जेंनाखौ जाहाथे बारनो हायो हाया। गासैबो प्रे खालाम एसेबाबो आरो गासैबो कमेन्ट खालाम। आं बेखिनियानो बुंनो सानो। थेंक इउ स' माच एन्ड बाय बाय लोगो मोनगोन फिन।